बिमा बिमा हा मायो मा जालायखो? बोरमा सिखाव ओंखारसोदोनो नै बै सानखौ लांबायनो दानि। आयु हाबाब सोरानि बोरमा लांखो? बै सा दंफालानिखौ लांदोनो। आयु होमबा जोंहानिफोरखौबो लांगोन खोमाहाय। आइया आंथ' हगारनासो होदोंमोन। माबा खाथाबना दोननांसिगोन बोरमाफोरखौ। दोनदाल होनांसिगोन दोनदाल बेबो बारियावसो होनांसिगोन गिबायहाय आङो। औलै एकदम खासिखौनो लांथारदोंनो इमान गिदिर जाबायमोन बिसोरनि खासिया। आयु हाबाब बेसेबां फाफि सोर फाफिया लांमारखो? मोनथियालै। आफाखौ नुबानो गिनो ओंखारो आङो। थेवब्लाबो साहस खालामनानैबाबो सोंनोसै आं। आयै आफा मायो नै बोरमा सिखाव जादोंनो। बै माबालानि बोरमाखौनो लांबायनो खासिखौनो। बोरमा सिखाव? थांनाया सबाय ओरैनो थास्लायस्लाय जोंहानि बोरमाफोरखौबो नायै हगारजोबनासो होदोंमोन आङो। जोंहानिखौबो लांबा सेस। जागोन दे आयै। आयै माबा आफा आङो बोरमा फैखांनायनि उनाव दिनै आङो माबा आबैलानाव थांनि दे। आङो साननैसो थागोन। मा आबैलाहानियावलाय मानो थांनो? न'आव खामानि गैया नामा? बिथिंजाय बोरमा नायबाय थानांगौ बोरमा सिखाव फैदोंनो। माथाम मानि खासि बोरमा दङो। गासै फाननो लागा 6था ना 7था दङ। बिसोरखौ नागारनानै अबाव थांनो नागिरदों हा? नाङा थांनाङा बोरमा सोर नायबाय थागोन? आंबोथ' सोलाबबाय थायाना आरो आइयाबो सोलाबबाय थाया। नोंसोर सानैबो नायबाय थाबानो जाबाय। नाङा थांनाङा। खोब बे आब'आ आबैलानि न'आव थांना थाहैनानै खारग'गोन सानदों खोमा। सानसे नङा सानसेबाबोथ' मिन्थिखागोन ना। मानोना नोंनि उदैयाथ' आरो देरबावगोन ना। उदै देरबाथ' नों खारग'खाला आब'। बनिलाया नायगोन ना आफा। आं साननैसो थाहैथ'नि आं आबैलानि न'आव थांनो लुबैसोदों। नाङा होनदोंना? मानो थांनांगौ आबैलानि न'आवलाय? न'आवनो खामानि दङ। आरो आबैलानि न'आवलाय माथो थांखाबाय थाखायो। दालाय मानो गोदाव सोराव थांबावनांगौ? बारा गोबावानो जायाखै माथो बिसोरनि न'निफ्राय फैनाया। थां बोरमाफोरा नायथां सानैबो। एकदम ओरैनोबा गैरिया बांगालफोरा थांलाय फैलाय खालामगासिनो। आंनिबा बै बांगालफोरानो लांदों। जोंफोरनि बोरमाफोरखौबो जुदि खावना लांबा मा जागोन? बोरमाजोंनो बांसिन सोलिगासिनो जोंफोरनि न'आ। बोरमा गैयाबा थैगोन गथ' मोनथिबाय। थां नायथां। आंहाबो हाजिरा मावनोसै दिनै हाजिरा मोनदों। बेथां गिसोबायहाय बोरमाया जोंहा फाननो लागायानो 7था ना मा दंखायो। दा खावना लांजोबबा माखौ जानांगौ जाखो जोंलाय? जेनथेन मागोसिम थांबाबो जागोनहाय। मागोआव फानहरजोबनोसै। आयै नोंसोरनो नायनो हागौ ना आंलाय मानो नायनांगौ? आरो बनिलायाबोथ' नायनो थांखाबाय थायो। नाङा नोंसा आफाया थांनाङा होननायखौ बुङाखै नामा? बादा होनायखौ नोङो मोनथियाखै? मानोथ' आबैलानाव थांनो लुबैलायखो आरो नोंहा? मास मोननैयानो जायाखै खोमा थांनाया। मास मोननैनि बारलायलांबाय आयै एसे। नाङा दे बोरमाबो नायनांगौ आरो आफाया थांनो होआबालाय अबाव थांबावनो हानो नोंलाय? दे मालाबा थांनो हागोन दे। दा थांथ'नांला। मागोआव थांनो हागोन दे मागोआव। नाथाय आयै आं दानो थांगौमोन। नोंसा नोम्फाखौ माबायदि मोनथिखागौ माथो? थांना होनबा थांनाङानो मिथिबाय? आंखौसो रायजा होनो बुजा होनो गोसो दंमोन नामाहाय गथ'? आङा दा थांनाङा मागोआव थांगोन होनदों ना? मागोआवबा थांनो होखागोन नोंसा आफाया। आरो थांनो होआ नङा थांनो होखाबाय थायोआनो माथो। माबा आयै थांथारनांगौमोन। मा थांथारनांगौ? मा खामानि दं नोंहालाय? थांनाङा होनबा बुजि मोना नामा? बोरमाया नायथां सानैबो। आंहाबो ओंखामा संहोलांसै। आब' नोंखौ खारग'गोन सानदों नामा आबैलानि न'आव थांनानै? नोंनि उदैयाथ' आबैलानावबो देरहैगोन ना। नों जेरावखि थाङा मानो थाहैया मानो नोंनिया उदैया देरखागोन। नों खारग'खाया आब'। नों मानो बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ मावना लानांगौ? दासो फस्थायबाय ना? ओहोलै बनिला गोरोन्थिया जाफ्लांबाय। बै साला गुमा खफ्रिनि बिमाया पाप्पिया साला गुमा खफ्रिखौ दानगारनानै नङाबाथ' आङो मागोनि सिगांनो थांनो गोनांमोन। मागोनि सिगां नङाबाबो मागोआवनो थांनो गोनांमोन आङो बेजों। मानसिया दसेनो मा टाइमाव मा जालाङो रावबो मोनथियालै आब' मोनथिगौ ना? बेनिखायनो गोरोन्थिफोरखौ मावनायनि सिगां 100 बारसो साननांगौ। मा खालामनो सानदों नोङो आब'? नोंनि बे गोरबोआव थानाय गथ'खौ मा खालामनो सानदों? मास मोननैनि बारलायलांबायबा? थां डक्टरफोरनाव थांनानै माबा मोनसे खालामना लादो नोङो। नङाबा खिन्थु नोङो खारग'खाला दे आब'। आं गियो आरो आं सोरजों थांनो? आरो डक्टरनाव थांबाबोथ' मोनथिखागोन ना। आरो आं बेफोरबायदि बुथारनोबो सानना पाप नांगोन आंहा। होनबा नोङो मा हुवा गैया मा गैया हाबा जाया मुजाया नोङो दा बे गथ'खौ जोनोम होनो सानबाय नामा? आयु मान समान जाजोब होसिगोनलै नोङो जोंफोरनि। आंखौथ' बारहो आफाया आइया। बेनोथ' आं आबैलानि न'आव थाहैनो सानदोंमोन। आं न'आव थालामोन।
आबैलानि न'आव थाबाबो नोंखौ मिथिखागोन आरो मा लासिंसिं बैजाबो नों लाजिया नामा हा आमाइमोन थानायाव आमाइमोनाबो नोंखौ होखारगोन मिथिबाथाय आइ बिथराय नोङो फैफिनबाय न'आव बेसेबा गोसोखांबाय थायोमोन नोंखौहाय नों फैफिनबाय आइ नोंनि बिदाया मा जाखो आइ पापि बिदाया थैबाय बियो मा थैबाय बोरै थैखो आइयानो बुथारबाय बेखौ आयै मा नोंसा आइयानो बुथारबाय औ आयै जेब्ला आं बिनि बागै खिन्थाबायना आइया रागाखौनो लाखिनो हायासै रागाखौनो हमथानो हायासै आइया एसे रुवाखौ लानानै एकदम दानथारना होदों ओमफ्राय दा आइया जेलाव दंहैयो दा आइया नोंसानाव थानो होदों आंखौ जेब्लासिम बियो जेलनिफ्राय गवा नोंसानावनो थाथ'नो होदों आंखौ लाखिगोन ना नोंसोरो मानो लाखिया जानो आइ औ आं मिथिखागौ बेनि थाखायनोथ' आइयाबो नोंसोरजों फैफिननो होदों आंखौ मानोना गावगायनि असे बिमा बायदि रावबो अननो हाया नाथाय नोंसोरो आंखौ अनो दङ आंहा आनैया बिसोरथ' आंखौ गावनि फिसा बायदि अननाय नङाना नाथाय नोंसोरो आंखौ गावनि फिसानिख्रुइबो बांसिन अनो बिनि थाखायनो आइया नोंसोरजों फैनो होदों आंखौ आयै जागोन दे आइ नोंखौथ' आं बेसेबा गोसोखांबाय थायोमोन आरो नोंसा आफायाबो जों सानैबो गाबबायसो थायोमोन आइ हामबाय दे आइ नों जोंनियाव फैबाय नङाबाथ' गोसोखांनानै गाबबायसो थायोमोन नोंखौ ना जोंबो थैजासिम अनबाय थागोन आइ आफायालाय नोंसा आफाया हाजिरा मावनो थांदों आइ नों बरावबो थांनाङा दे जोंनियावनो थाबाय था दाथ' आरो नोंसा आइयाबो दानो गथ'वाना जेलनिफ्राय नों जोंहानियावनो थाबाय थादे आइ जागोन दे आयै थेवब्लाबो आयै आंनि गोसोआ मोजां नङा मानोना एसेबां बोसोरनि उनाव आं आइखौ मोनदोंमोन नाथाय आइया रागाखौ हमथानो हायैनि आदाखौ बुथारफ्लांबाय दा आं आइजों सानसेबो थानो मोनलिया आंनो आइखौ नांगौमोन आइ जेब्ला नोंसा आइया जेलनिफ्राय गबोगोन अब्लानिया थांनो हागोन दे आरो आं मिथिगौ नोंसा आइया सानसे नङा सानसेबाबो जेलनिफ्राय गबोगोन मिथिला आरो नाथाय बेसेबा गोबाव जागोन आइया माला गगोन दा जेलनिफ्राय आइ जों गेजेर गेजेर खबर लानो थांबाय थागोन दे नों टेनसन लानाङा नों दुखु खालामनाङा जों दङना अनगोन नोंखौ गावनि फिसानिख्रुइबो बांसिन अनगोन जोंफोरो फिसाथ' गैया देनाय थेवब्लाबो दाथ' आंहा नोंसोरनि अनगा रावबो गैखायाबो आइयाबो गैला आफायाबो गैला आदायाबो गैला आंहा रावबो असेयानो गैला जों दङना जों दङ औ दिनै नोंसोरनि थाखायथ' आङो आंनि जिउखौ मोनफिनदों नङाबाथ' आङो मालाबानो थैगौमोन बै गुमा खुफ्रि पापि आदाया जों एसेबां मोजां दुनियाखौ माबायदि खालामना होखो बिनि आत्मायाना मालाबाबो सान्थि मोननाय नङा एसेबां अनज्लायलायना थायोमोन जोंफोर सानसे समाव बेफोरबायदि मानसियानो सानसे समाव बेबायदि जालांगोन होनना मालाबाबो सानफेराखैमोन आङो हेलौ मिस जमुना गाबोन न'आव थांगासिनो मा नों थारैनो गाबोन फैमारगोन औ गाबोन थांसै सप्तासे सुथि लानानै थांसै न'आव गोबावबो जाबायना न'आव थाङिया बेनिखायनो एबारो सप्तासेसो थाना फैखागोन दे गाबोन फैसिगोन होनबा गाबोन नुमारसिगोन आरो ना औ बेसेबा नायनो लुबैना दंखायो नोंखौ रियेलाव नोङो लुबैयाखै होमबा लुबैदों थेवब्लाबो मबाइलाव नुखादों दे ना आइया मबाइलाव नुबाबो होमबाबो रियेलाव नायनो लुबैया होमबा लुबैयोहाय थेवब्लाबो बुंबाय आरो आंथ' रियेलावसो नायनो लुबैदों दा नोंखौ फट'आवथ' नुखादों देनाय बेसेबा एकदम 100% नायनो लुबैना दंखायो लुबैदों दे आंबो ओमफ्राय मा खालामदों बाजैमोनालाय माथो खालामदों आइमोना दङ खामानि मावगासिनो ओमफ्राय गाबोन आङो थांगोन गाबोन आंखौ नुसिगोन माबायदि मोनदों माबायदि मोननो मोजाङानो मोनदों नोंहालाय आंथ' दा सानगासिनोसो न'आव माला मोनहैगोन माला नोंखौ नुगोन माला सोरांगोन बेखौसो सानगासिनो दा आङो बा दे आजिखालिनि दिनफोरा दसेनो थाङो दे थेवब्लाबो माबा दिनैनि दिना थांनोनो रोङाखै माथो सान्दुं दुंदोंना दिनैसो बेनिखायनो मोनथिलाय लांलालै दिनैनि दिना माबा दाबो थांनो रोंला जुमानि थाखाय दख'नाबो लादों आङो गांसे दा खिन्थाथ'ला दे गाबोनो डाइरेक्ट गिफ्ट होखानोसै आं हेलौ मा सिरि सिरि जाखो जेबो नङा
ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों? ओंखाम जाबाय? ओंखाम जाथ'वाखै र'। दे होमबाना आंहाबो ओंखामखौनो जानोसै र'। दहायबो जायाखैना। गाबोन थांनो थाखाय एकदम एक्साइटेड जाना दंखायो आं खिन्थु। आंबो। दे होमबा। ओमफ्राय गाबोनलाय खैथासोआव सफैगोन न'आवलाय? बिदिनो 10थासोआव सहैनो हानाय दे 10ता 11ता। एसेबां फुङावबो सिखारनो हायालै दा गोजां बोथोर ना गोजांसोयो। 7थासोआव सिखारनानै ओमफ्राय 8थासोआव थांसै। मोनहैगोन थाबैनो 2-3 घन्टाफोराव। दे होमबा ना उनाव रायज्लायगोन दे आंहा ओंखाम जाग्रोनि र' ओंखाम जायाखै। दे ओंखामफोरखौ जा मोजाङै। दे नोंबो जा। जागोन दे आंथ' जाखायो। हाजार टेनसनबाबो जायो दानिया। दा माने आरो नोंबो दङ ना। नों थानायखाय दा गोसोखौ एसे स्रां स्रां मोनो। आगोलथ' नों गैयाव बेसेबा एकदम बोरैबा मोनबाय थायोमोन। नंगौना? दे मोजाङानो दे बिदिबा। दे होमबा ना जुमुना उनाव रायज्लायसिगोन। औ दे। बेसेरा अन्थाव बाथावनो आंखौ मोननायनिफ्रायसो गोसोखौ मोजां मोनग्रा जादोंनो। माने रावबो गैलाना बिमाबो थैजाबाय बिफाबो थैजाबाय बिदियावलाय बोरै मोजाङै थानो हानो दे मानसिया। रावबो हानाय नङा बिमाबो थैबाय बिफाबो थैबाय। जायबा बेफोरबायदि जाजायो बिसोरसो मिथिगौ आरो। हे इसोर रावजोंबो जेन बेफोरबायदि जानाङा सानोलै आङो। थेवब्लाबो मा खालामबावनो खाफालाव जालिना लाबोयो बेनो जाखागोन। जुमुना आगै गाबोनथ' मिनि सोराङा फैगोननो। नोङो मायो एक्साइटेड जायाखै ना मायो? जादों आब'। आरो लाजिनायबो मोनदों। आं माने रावखौबो मोजां मोनफेराखै आरो बिदि रावबो सेंग्राखौनो लोगो मोनफेराखैना माने लोगो हमफेराखैना। बेनिखायनो लाजिनायबो मोनदों। आङो बोरै रायज्लायगोन दे आंथ' मार लाजिखागोन आब'। नोंबो थानांगोन दे खिन्थु आब' आंनि खाथियाव। जागोन दे। एसेबां दिन रायज्लायबाय नोंसोरो। मास मोनसेयानो जासिगोन दाबो लाजिगायाखै होनबा? आब' मबाइलाव रायज्लायनो लाजिया। माने मोगथाङाव लाजिगोन आरो। माने रावबो सेंग्राखौनो दिनैसिमहालागै गोसोथोफेराखैना। रामोनदानि खोथाया एसे बेलेग फैनाय माने जों सानैयाथ' गोसोथोलायाखैमोन ना। आं सिरि सिरिसो गोसोथोमादोंमोन। लाजिनायनि थाखायथ' आं बेखौ मोनदिया। मालाय लैथोसेयावसो मोनबाय। लाजिनाङा लाजिबानोथ' खाजि गोमायो। थेवब्लाबो आगोलनिख्रुइ एसे लाजिगाबाय लाजिनाया। आगोलथ' मा लाजिखायोमोन मोखांखौनो दिन्थिनो हायामोन आङो। दे लाजिनाङा गाबोनो दे। जागोन दे आब' लाजिया। थेवब्लाबो लाजिगोन एसे आङो। दे लासैनो खालामलांगोन दे। बिहामजोमोनालाय मा रायज्लायसोदोंहाय? बिदिनो माने गाबोनो मिनि सोराङा फैसिगोननो माथो आयै। औ गाबोनो फैसिगोननो। सुथि मोनगोननो गाबोनो। दे मोजाङानो जाबाय दे। गाबोनो बिहामजो जमुनाखौ नुसिगोन आरो बिहामजो जमुना नोंबो नुसिगोन मिनि सोरांखौ मोगथाङाव ना। मोगथाङाव नुनाया एसेबाबो आलादा जायोना मबाइलाव नुनायनिफ्राय। माने मोगथाङाव नुबा मोजांसिन जायो आरो ना। औ आइ। दे बिहामजो होमबा नोंसोर दिनै सानैबो ओंखामखौ संलायना जादो आरो ना। आंहाबो हाबा दङ ना। दसे थाना आंबो थांसै हाबायाव। औ जागोन दे आयै संना जागोन जोंफोरो। आरो नङाबा नाखौ सायना गालांनि र' आङो। नांलाया दे आयै आं सायगोन नाखौ। आंथ' ना सायनो मोजांसो मोनखायो आयै। ए नंगौ बिहामजो। दे होमबालाय आङो सायला। होमबा आङो बिहामजो दुगैहैनि र'। दुगैनायालाय दहायबो दुगैदों आरो दुगैबावनि र'। हाग्रा सनस्रांनानै गरम मोनदोंहाय एसे। आइना मालाय थैया मोजांथारहाय गरमथार। हाजार गोजां बोथोरबाबो माने एसे गोरा खामानि मावबानो गोलोमोनो ओंखारो। जोंसो गोजां बोथोराव एकदम खमफिसोयो हाजार खामानि मावबाबो गुदुङानो जाया। औ आंहा मेजेम दङ ना बेनिखायनो दसेनो गरम मोनो। दे होमबा बिहामजो आंबो दुगैनो थांनि र'। औ दे थां आयै। लासैनो थांनो जासिगोन आंहाबो आजिखालि आरो सानबा गुसुंना दसेनो मोनायोना। औ दे होमबा थांनि र'। औ दे आइ। मासे मोजां नालै बिबारि आब'। जोंनि बिखुनजोआ लोखिसो ना। आयु बेफोरबायदिसो जानांगौ। रागा होनायानो गैया न' आब'? रागायानो जोंफेराखै आंखौ सानसेबो। दै बायसिसो बासा। थाइख' मोजां दे बिबारि आब' नोङो बेफोरबायदि बिखुनजो मोनदों। आरो आंनियाबो मोजाङानो बुंजायो दे आंबो जुदि मोनमारोबा मिनि सोरांखौ। मोनमारोबा आरो मोनगोनानो आरो। नोंखौबो फसायबाय नोंबो फसायबाय आरोथ' आइ बिखुनजो मोनाबोथ' फसायखादों नोंखौ। जेखिजाया बैसागुफोरावनो हाबा खालामना होनोसै नोंसोर सानैखौबो। मिनि सोरांनि थाखायनोथ' थांना थानो गोसो जायो। नङाबाथ' आंहा एसेबो गोसोआनो गैलामोन।
बिनि सोरांखौ मोननायनिफ्रायसो दानिया गोसोफोरखौ एसे स्रां मोनग्रा जाबाय नङाबाथ' एकदम बुंनोनो नाङामोन आयै बिबारि बाजै नै सफैबाय आङो सासेबा मा खालामबाय दङ आयै आबा मिनि सोरां सफैबाय नोङो आबा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय दे नोंखौ आबा ओमफ्राय बिसोरलाय बाजैमोना नोमबाजैया ओंखाम संगासिनो ओमफ्राय सासे आरो थोरसि सुगासिनो फैगोन र' बिसोरबो ए सानैबो खामानि मावसै नामायो लोगो नांनानै मावो एकदम मावनायाव मोजांथार मावनाय दांनायफोराव सानैबो आंखौ मावनोनो होनो नागिरा आंहाबो आरो ओरैनो थाबाय थानो हायाना एकदम ओरैनो थाबाय थाबाथाय आंना मेजेमा बांद्राय बारायगोन प्रेसारा आरो औ आयै हागौमानि खामानि मावबाय था नोंबो होमबासो देहाफोरा मोजाङै थागोन स्ट्रङै थागोन आयै मावो र' मावनाया एसेबांबो दलद थाया थेवब्लाबो मावनोनो होनो नागिराहाय बिहामजोआ दाथ' आरो जमुना बिहामजो फैनायजों बांद्रायसो मावनो मोनाखै आङो बिसोरो आरो मावनो होआना इसोरनि खामानिफोरखौ बेनिखायनो आंहा ओरैनो थानोबो सुखुवा हाग्रा सनस्रांनाय माबा सनस्रांनाय माबा माबि खालामबाय थायो आंहाबो दे मोजाङानो दे बिदिनो मावबाय था आयै मोनफैबाय मिनिसोरां नै आङो माबा एरबाय दंमोन भाजा एरबाय दंमोन बेनिखायनो फैनो हायाखैमोन औ मोनफैबाय बाजै ओमफ्राय सासेयाबो थोरसि सुबाय दङबा औ थोरसि सुबाय दङ र' आगैया फैगोन र' बेबो ओमफ्राय सानैसो थागोनबा औ थालांगोन र' सप्तासेसो बेनि थाखायथ' नै थफ्ला थफ्लि लाबोदों माने बेसेबा गोबावनि उनावसो फैनाय जादोंना बेनिखायनो एबारो सप्तासेसो थालांखागोन आङो सुटिखौबो बेसेबाङानो लाना फैखादों र' दे हामदों दे सासेया थोरसि सुखायाखै नामा बाजै सुखांसिगोन र' खोनादों बेबो नों फैनायखौ गाख्रबनायखौ खोनादों थेवब्लाबो आरो थोरसि सुबाय दङ ना अ ओमफ्राय आबा माजों फैखो नोंहालाय आङो लाइन गारियावनो फैबाय मा ओंखामफोरखौलाय मोजाङै जायोना जाया माथो हामनाय नुदों आं आबा नोंखौ बिदिनो सम सम जायाना आयै हारसिं मानसि बानायबो मोनो एखनबा आरो समबो मोनाना बेनिखायनो एसे हामदों आङो औ आंबो हामनाय रखम मोनदों र' गावखौनो गाव दे थेवब्लाबो बारा हामाखै दे मोजाङानो नुदों बांद्राय मोदोम ओंखारबाबो एसे बोरैबा नुयोना सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौबो एसे मोदोम रेजेंबासो मोजां नुयो आंहा औ बाजै आंबो मोजां मोनो आंथ' हामनायखाय मोजांसो मोनदों दा इस बिदि होननानै आरो ओंखाम जायालासिनो थानाङा आरो एकदम गेस्ट्रिकआ बारायगोन आरो लोरबां जालांगोन जायालासिनो थानाङा दे जायालासिनो थायालै आयै बिदिनो माने सम सम जानाय जाया आरोना ओमफ्राय आदायालाय दखानाव दंहैयो बियो ओमफ्राय दखाना मोजाङै सोलिगासिनो ना औ सोलिगासिनो दे एसे मोजाङैनो सोलियो टेनसन गैया आबा ए माथो समायनाथार हेन्डसामथार फट'निख्रुइबो बांद्रायसो समायनासिन लाजिनायनि सोमोन्दैनि आं दा बोरै माथो होनो नाथाय माथोखौथ' होखानांगोन ना आंनो होनोसै आंखौ नुवाखै खोमा बियो सफैबाय नोङो माथो फट'नि बायदि एसेबो नङा जमुनाया मोगथाङावलाय माथो बोरैबा मोदोम गिदिर गाहायहायसो माथो सफैबाय थोरसि सुबाय दंमोन आङो बिनि थाखायनो फैनो हायाखैमोन दे जेबो नङा आङो रुमाव थांनि र' औ दे थां मेङोना गारियाव फैबाथाय मेंदों खोमा बेबो औ आयै मेङो गारियाव गाखोबाबो जमुनाखौ आं एसेबो फसायासै फट'आव नुनानै मालाबाबो मोजां मोनमारनाङा मानसिफोरखौ आं दिनैसो मिथिबाय फट'आवथ' मोखां गोलाव गुफुर गोजौ बायदि नुदोंमोन आङो बिउटि प्लास माखाखौ लागायनानै होदोंमोन खोमा नाथाय रियेलावथ' बेफोरबायदि एसेबो नङा हायथुथु मोदोम गिदिर मोखां गिदिरसो आं एसेबो फसायासै बे बिबारि बाजैयाबो मा साननानै बेखौ आंनि थाखाय नायनायमोन दे आंबोथ' एसे फसायनांगोन ना जानो हागौ बियो मोजां थेवब्लाबो आं मानसिखौ एसेबो फसायासै न'आव थानोनो बोरैबा मोनलाय लांबाय आंथ' बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोनानो आंथ' रियेलाव बांसिनसो मोजां बायदि मोनदोंमोन बेखौ जेनेबा रियेलावसो बांसिन साइज दङ सानदोंमोन आङो नाथाय बेफोरबायदि नङा फट'जों एसेबो गोरोबनायानो थाङा मा जागोन दा मिनिसोरां फट'आव नुनानै सोरबाखि मोजां मोनो मानसिखौ थेवब्लाबो आंहा जेबो गोरोन्थि गैया बेयाव मानोना आं जमुनाखौ दिनैसिमहालागै मोजां मोनो होननानै बुंफेराखै रायज्लायोमोन रायज्लायनाया थेवब्लाबो आं बेखौ नोंखौ मोजां मोनो नोंनि अनगा थांना थानो हाया बेफोरबायदि मालाबाबो आं बुंफेराखै थेवब्लाबो बेथ' आंखौ मोजां मोनो सानबाय दं खोमा आंखौ फसाय सानबाय दङ
बेसेबा मिनि माथो होदों आंखौ। गावगायाथ' आंखौ फसायखादों आं मिथिगौ। मानोना आं नुनायाव एसेबांबो गाज्रि नङा। माने मोजांद्रायबो नङा दिनै, थेवब्लाबोथ' माने बिनिसाय साबसिन आरो। आंहा फसायासै खिन्थु जमुनाखौ आं फसायनाय मोनासै। आं ओरैनोबाबो बुंखायोमोन रियेलावबो नायनांगोन र' होननानै। थेवब्लाबो दा जमुनाया दुखु मोनगोन ना। दा बिनि दुखुखौ नायबाय थाबाबोथ' जायाना। आंहा असान्थियै हाबा खालामनो हायाना रावखौबो। बेफोरबायदि असान्थियै हाबा खालामबा ओरैनोबाबो संसारफोरा मोजां जाखाया। आरो आं बिखौ फसायनायानो थायाखै एसेबो, बोरै हाबा खालामनो दे। गोरोन्थिया जाबाय आंनियाबो जायो नङा। आं बेखौ फट' नायनायनि उनावनो आं बेजों रायज्लायबाय थादों गोसथोनाय बायसि। गोसथोयो होननानै खिन्थायाखैबाबोथ' बुङाखैबाबोथ' आं बेजों रायज्लायबाय थायोमोन ना गोसथोनाय बायसि। मा जागोन दा? आं गाबोन समफोरनो थांसैलै रुमाव। आं बेयाव थानो मोजां मोनाखै। जमुनाखौ नुनाय लोगो लोगोनो आंना गोसोआनो सोलायलांबाय। सानदोंमोन न'आव सप्तासे थालांगोन होननानै। आरो जमुनाखौ बेफोरबायदि जागोन होनना सानथाराखैमोन आङो। एसे समायना जागोन सानदोंमोन, एसे गोजौ मोदोम फिसा, मोखांफोरखौबो एसेबां गुवार होननानै सानाखैमोन आङो। फट'खौ एसे इदिट खालामना होदोंमोन खोमा आंनो। मोखां गोलाव नुदोंमोन, साफा एकदम। गन्थंफोरखौबो गोलाव नुदोंमोन। नाथाय मोगथाङावथ' बेफोरबायदि नङा। बिसोरनियाबो गोरोन्थि जादों। मानसिया जेरै ओरैनो फट' दिखांना हरनांगौ ना आंनो, मानोथ' इदिट खालामनानै हरलायनांगौ, मानो बिउटि प्लासाव थिखांनानै हरनांगौ। आंहाबो फट'आव जेरै बेफोरबायदि सानबाय, दा नै मायबासो जाना होबाय।